बिगुरफ्रालाय मानसि दावराव जाखोब्रा बिसोरलाय र'लै बिगुरफोरखौ मा दावराव जाबाय थारलै इसिबां खामानि मावना फैनायफ्राव डिस्टार्ब बारा खालामबाय थानो आया थैबायसो आया आंथ' ओंखाम जायाखैलै र' थांनि खेला जाना लानि र' आया दुरलाय जाजोबखोसोना सङाखैसोब्रा बिसोरलाय आया गोखैथार गोदाव सोराव ओंखाम सङाबा मोनजायो नामा दा बिगुरा बोरैबासो जाबाय नामालै आया बिगुरा बोरैबासो जाबाय जाबाय दखरा बोरैबासो जामारबाय खोमा